खुलुमबाय बयखौबो गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय लोगोफोर उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायनाया फैयै फैयै दिनै सेमि फाइनालाव सफैबाय बे सेमि फाइनाल मेट्सखौ आङो दिनै थांनो नागिरदों भेरगावआवहाय बे सेमि फाइनाल मेट्सखौ गेलेगोन जोंनि आनसलिकनिनो दिमाकुसि आनसलिक एबसु आरो लोगोसे खाग्राबारि आनसलिक एबसुनि बे मोननै टीमनि गेजेराव दिनैनि बे सेमि फाइनालनि मेट्सआ जागोन नोंथांमोनाबो बे गेमखौ नोंथांमोनाबो नायनो हागोन स' आं नोंथांमोननोबो दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय डाइरेक्ट भेरगाव ग्राउन्डआवहाय नोंथांमोनखौ लोगो मोनखासिगोन ना बिदिब्ला लोगोफोर दे नायलांबाय था नोंथांमोना फाइनालि नै दायो ग्राउन्डआव सफैबाय नै टीमा जोंना दिमाकुसिनिया प्रेक्टिस खालामबाय एसे प्रेक्टिस खालामब्लाथ' देहाखौ गरम खालामदों जोंना नै कचआ बिथिंहाय दङ मा बुंनो सानदों दिनै मा बुंनो सानदों दिनै आसाथ' खालामदों जों मोजां सेमि फाइनाल गेमखौ देरहानानै फाइनालाव मोननो माथो सापर्ट दङ नोंसोरलाय आं माबाखाले माथो सापर्ट नोंसोरलाय माथो सापर्ट दङ गासिबो सोर देरहागोन हा जेनबालाय जेनोना फुल सापर्ट नै दिमाकुसिथिंहाय नै दायो नोंथांमोना नुनो मोनदों गोजा जार्सि गाननाय बिथांमोना दिमाकुसि दख्रा एबसुनि गेलेगिरि बिथांमोन आरो फारसेथिंजाय गोमो आरो गोसोम गाननाय जार्सि बिथांमोना खाग्राबारि दख्रा एबसुनि गेलेगिरि बिथांमोन जोंनि गेजेराव नै दायो गेमा स्टार्ट जाबाय दिमाकुसि भार्सेस खाग्राबारि बेटिं साइडनिया जाबाय दिमाकुसि सागालिनिया जाबाय खाग्राबारि ओके इजी मिनाल वन मैन बैक दासिम बलखौहाय दिमाकुसियानो लागासिनो दङ कर्नार जोनो नागिरदों कर्नार Elbert! Second ball, okay. Goal! Nei, dayo Dimakusiyahay 1 score खालामबाय. Clear! Bici Noah! Bola aja! Keras! Good. जोबोर मोजां जादोंमोन नै जाबाय सिदम मिंगोन Elbert! Liner! Finish! Good job. Mau. Bola.
Wow. Hey, second post, get up! Back! Simang main bay. Easy, mati udah. Man bro come. Ini. Good. Cross. Goal. Nah, Dimakuchi Khagrabari ko 1 score खालामलायबाय 2 आरो 0. Hey, lurgo. Raja, hold. Hey, lebar. Hand. Hey. Minal back. Abza. Hey, lagi parah dan. Goal. Nah, Khagrabariya 1 score खालामबाय 1 आरो 2. Goal. Nih, सोलायबाय Dimakuchiया 3 आरो 1. Hey, Minal. Kinas. Yes. Goal. Nah, Dimakuchiया skor खालामलायबाय Khagrabariखौ 4 and 1. Boria, good. Tokai. Hey, ni. Goal. Nih, सोलायबाय Dimakuchiya Khagrabariखौ 5 आरो 1. Nah, Dimakuchiya देरहानो हाबाय 5 and 1. उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव Dimakuchiya फाइनालाव थांनो हाबाय. 13 बोसोर बैसो सिंनि जोबोर बादायनाय बियो दिनै जोबथा सेमि फाइनालमोन. लाइनाव था दे
सोर बांसिन जोङो स्कर सोर बांसिन खालामगोन खै गल गल ब्रै आरो सोर फार्स्ट सोनाय सोरमोन आइ नै फार्स्ट सोनाय फार्स्ट स्करारा रोंसाने दे थां बे समाव जोंनिसिम रुबेन्द्र बर' आरो धरनि बर' आरो काहिनि थारि आरो डिएस बयखौबो हेफाजाब होनाय खालामबाय जौस्रां बर' डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद फैगौ सुनिबार खालार खालि जागोन डिमाकुसि दख'रा एबसु आरो बर्नगाव दख'रा एबसुनि गेजेराव दिनैनि बायदि लोब लोब फैनानै